खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलनि सल'मा फरायथिनाय हाबाफारियाव दिनै नोंथांमोननो जैसेथि खोन्दोखौ लानानै फैदों। बे खोन्दोआव सरासनस्रायै गुबै प्लटनिफ्राय दावथ्रोदनानै लेङाइ प्लट एबा लेङाइ सल'सिम फैदों। सल'मागिरिया लेङाइ प्लटनि गेजेरजोंबो बर' समाजनि बर'फोरनि बैसागु जानाय सोमोन्दै फोरमायनो नागिरदों। निजोरा आरो मुन्नामोननि मोजां मोननायनि गेजेरजों बैसागु जानाय बैसागु बोथोरनि खोथाफ्रा माबायदि बेरखांदों सल'मानि गेजेरजों नोंथांमोना खोनासंदो। बे जिसेथि खोन्दोखौ माबायदि मोनो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव। जिसेथि खोन्दो। बैसागो सफैनाय लोगो लोगो मिथिंगाया समायना महर लाबोयो। दंफां लाइफाङा गोदान गस्ला गानो आरो देलायस्रि जायो। दाउ खौवौआबो बैसागोनि रादाब होफैयो। लोगो लोगो सेंग्रा सिख्लानि गोसोआ रंजाखाङो। निजोरायाबो बैसागो फैनाय लोगो लोगो न'आव गुवाहाटीनिफ्राय मैयानो सफैखादों। न' होनब्लाथाय आगाना सिगां जाखायो आरो बैसागु सफैनाय बन्द' मोननाय लोगो लोगोनो बैसागो जानो न' सफैदों। दिनै फुंनिफ्रायनो खारसो खारसो खामानि मावनो हमदों। फुंबिलियावनो दुगैस्रां लोबस्रां जाना दख'ना फास्रा गोदान गानना देलायना बिमा बिफा बिदा बिबाजै खुलुमदों। बिदायाबो फुङावनो खाथिनि दैमायाव मोसौ थुखैहैदों। बिमा बिफायाबो न'नि खामानि मावदों। बैसागो बुंब्ला बर' गामि गामि रंजानाय बोथोर सफैयो। खाम सिफुं सेरजा जथा आरो थरखानि देंखोखौ खोनानो मोनखायो। निजोरामोननि गामियावबो खाम सिफुं सेरजानि देंखो खोनानो मोन्दों। गिबि सान मोसौनि बैसागोखाय बयबो गामिनि मानसिफ्रा गावबा गावनि मोसौ मैसोखौ गामि खाथिनि दैसायाव थुखैदों। लाव जा फान्थाव जा होननानै दैमायाव मोसौफोरखौ नारसोमदों आरो थुखैदों। मोसौफोरखौ थुखैनायनि सिगां गंफोराव थाव गोथां फुनखादों। गावबा गाव मोसौ बिगोमाया मोदोमाव फोथा थुदों, समायना नुदों। बिदिनो ज' ज' दैमायाव मोसौ थुखैदों। मोसौफोराबो रंजाखांनाय मोन्दों। मोसौ बलद दामब्राफोरा खारदिं मोसौ गायनि उन उन। जानो हागौ मानसिफोरनि रंजानायखौ नुना बिसोराबो रंजाखांदों। निजोरा बिदायाबो गावसोरनि मोसौखौ थुखैखांना न'सिम दिगलथिखौ लाफाना बुस्रोनानै होनानै लाबोदों। गामिनि मानसिफ्रा नाथाय दाबो खायफाया मोसौ थुखैखाङाखै। निजोरायाबो गावसोरनि न'खौ लिरस्रां मोजां खालामना दोनखादों। गावनि रुमखौ मोजाङै लिरना गोजाम नाङै नाङै बेसादफोरखौ गारहरजोबदों बारि खनानि हाखराव। रुमखौ मोजाङै साजायदों। गोदान बोसोर फैनायखाय देलाय होनाय बायदि। गामिनि सिख्ला लोगोफ्राबो बैसागो रंजानो माब्लाबानो थागथियारि जानाय बायदि जादों। बेबायदिनो साना बारलांदों। दिनै मानसिनि बैसागु, बैसाग दाननि 1 खालार। खोथा होखानाय आरो गुवाहाटीनिफ्राय न' फैनोसै समाव बुंहरखानाय इउनिभार्सिटिनि सिनियर सेंग्रा लोगो मुन्नाया बैसागोआव बेरायनो थांगोन। बेखायनो गोसोआ दुब दुब मोनदों निजोराया। बिमा बिफाखौ बिदा बिबाजैखौ खुलुमखांना दख'ना फारसा गोदान गानना सम सम लांगोनाजों नायहरदों। गावनि गोसोआव लानाय गोरबोआव लानाय गोसो थोनाय सेंग्रा दिनै फैगोनखाय गोसोखौ थाथिरा थाथिरा आरो गोसोखौ गुद गुद मोन्दों। बयबो मोनखागोन आरो बोथोरा बैसागुआवसो। सिख्ला बैसोआ बिना उरां फारां जादों। न'आव थानाय एबा न'आव थानो गोसो गैया गैया जादों। माब्ला गोसोनि मानसिया सफैगोन सानगासिनो दङ। निजोरा आरो मुन्नानि गोसो थोलायनायनि सल'आ सप्तासे सिगांनिफ्रायसो जादों बुंजायो। सानैबो गोसो थोयोमोन नाथाय बुंलायना लानो हायाखैमोन। मुन्नाया सिं सिं निजोराखौ गोसो थोयोमोन नाथाय बुंनो लानो हायाखैमोन आरो निजोरायाबो मुन्नाखौ सिं सिं हास्थायोमोन नाथाय बुंना लानो हायाखैमोन। सप्तासे सिगांसो इउनिभार्सिटिनि केन्टिनाव गोसो थोलायनायखौ फोरमायलायो। जाथाया जादों मुन्नायाबो गावनि सानैसो सेंग्रा लोगोजों आरो निजोरायाबो गावनि सानैसो सिख्ला लोगोजों केन्टिनाव हाबब्ला गासिबो सिनायलायखानायखाय ज' मोनसे टेबोलावनो बेंखनना जिरायो। मुन्नानि लोगो राजाया गावनि लोगो सासेनो कल खालामनो गावनाव बेलेन्स गैयैखाय मुन्नानि मबाइल बिथ'ना मबाइलनि बुटाम सेरनाय लोगो लोगो निजोरानि फट'खौ वाल पेपाराव नुबाय। निजोरानि फट'खौ नुनाय लोगो लोगो राजाया केन्टिनाव
गावसोरजों ज' जिरायफानाय लोगोफोरनो दिन्थियो। लोगोफोरा रंजाखाङो। निजिराया लाजिना सिरि थायो आरो मुन्नायाबो लाजिखाङो। नोंसोर मा बुङोब्रा? सिरि थाफिनबाय। बेखिनिखौल' बुंना मुन्नाया। निजिरायाबो गावखौ मोजां मोनो होनना मोनथिबाय आरो निजिरायाबो मोनाबिलियाव मुन्नाया कल खालामब्ला गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायबाय। बेबादिसो बिसोरनि गोसो थोलायनाया जाफुङो। बैसागो बोथोरा सफैलायबाय लै आगै, दाउ खौवौआ रादाब होफैलायबाय। आंनि मोजां मोननायनि बाथ्राखौ नोंनिसिमबो फोरमायहरबाय लै आगै, नोंनिसिमबो फोरमायहरबाय। बैसागु बोथोरा सफैलायबाय लै आदा, बैसागु बोथोरा सफैलायबाय। बैसागो बोथोरा सफैलायबाय आगै, दाउ खौवौआ रादाब होफैलायबाय आगै। आंनि मोजां मोननायनि बाथ्राखौ नोंनिसिम फोरमायहरबाय आगै। बैसागो बोथोरा सफैलायबाय आदा जांगिला, बैसागो बोथोरा सफैलायबाय। सि दानाय ओंखाम संनाय खहाबलिया आदा जांगिला, गोसोआ जथेरला सिख्ला बैसोआ आंनिया। गोसोआ अननायखौ फोरमायबाय आदा जांगिला, गोसोनि अननायखौ फोरमायबाय आदा जांगिला। बैसागो सफैलायबाय आदा, बैसागो सफैलायबाय। निजिराया बैसागो मेथाइखौ रोमै रोमै खोनानो मोन्दों। गामिनि सेंग्रा सिख्लाजों बैसागोआव रंजानो गोसो जथेरा जथेरा जादों। लोगोफोर फैब्लाबो रंजाहैनो गोसो गैया होननानै बुंहरफिनदों। गोसोआव गावनि अनजालुखौल' गोसोखांदों, माब्ला सफैगोन सान्दों। दैसा बारनायनि आदा बासिराम, देग्लाय बैसागोआव आंखौनो लांफै नों। नेनानै थागोन आं दैसा हरै बारनो नोंखौनो आं। दुब्लि बारनायनि आगै सनाथि, देग्लाय बैसागोआव आंनावनो खारसनफैदो। नेना थागोन आं, नेना थागोन, दुब्लि खनायाव नोंखौनो नेना थागोन। निजिरानि सिख्ला सेंग्रा लोगोफ्रा बैसागो मेथाइ खनना रंजादों आरो गोसोनि बाथ्राफोरखौ मेथाइनि बाथ्राजों सेंग्राया सिख्लानो आरो सिख्लाया सेंग्रानो फोरमायना होदों। सिरि सिरि गोसो थोखोमाना थानाय सेंग्राया बैसागो सफैनाय लोगो लोगो गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो नाजायो। बैसागो मेथाइफोरनि गेजेरजों बेफोर खोथायानो बेरखांदों। नाथाय निजिराया गामिनि सेंग्रा सिख्लाफोरजों ओंखारफानो गोसो गैया। गामिनि सिख्ला लोगो अनिला, गावदां, सनाथि मोना बैसागो मोसानो रंजानो लिंफैबावदों निजिराखौ। माबार ओंखारदोहाय निजिरा, मालायफोरा मोनहैजोब्बाय। गावदाङा बुंबाय। गाज्रि दामोनहाय लोगोफोर, आं थांथ'ला। निजिराया गुरैयै बुंबाय। बैसागोआव रंजायाब्ला माब्लाथो रंजानो हाय लोगो, सम थांब्ला बे बैसोखौ मोननाय नङाहाय फाग्लि। सनाथिया बुंबाय। सोरबा जोहोलावखौ नेदों बियो, बेखायनो जोंजों थांफानो बादों। थुदोहाय लोगोफोर। अनिलाया बुंबाय। गुमै फैब्ला जोंबो नायफैगोनहाय, माबायदि हेन्डसाम। गावदाङा मिनिनानै बुंबाय आरो बयबो मिनिबाय। नोंसोर थांग्रोदोहाय लोगोफोर, आं दा थांगोन। निजिराया मिनिना बुंबाय। बयबो मिनिना जंखायना ओंखारलांबाय। निजिराया लांगोनायाव थाना गोदोना फोलाव फोलाव नायहरदों, गावनि अनजालुखौ माब्ला फैगोन होननानै। सानजौफु जानाय लोगो लोगो सासे लाफाना मुन्नाया निजिरामोननि लांगोना सफैदों। न'खौ नुफेरैखाय लामायाव सानैसोनाव सोंनानै निजिरामोननि लांगोना गाफैबाय मुन्नाया। बिसोरखौ नुनाय लोगो लोगो निजिराया गोसोआ रंजाखाङो आरो लांगोनानिफ्राय ड्रयिं रुमसिम बरायना जिरायहैयो। निजिराया दानिया उसुखुथु मोनदों। गावनि रुमाव हाबलाय इसिङाव हाबलाय जादोंसै। न'आव बिदाबो गैया, बिबाजैबो गैया। बिफायाबो गामिनि बोराइफोरजों गामियाव बैसागो मागिनो ओंखारलांदों आरो बिमायाबो बुरै लोगोफोरजों थांफादों। दा हारसिंसो मा मावगोन मा दांगोन जादों। दा बिमा बिफानो बिदा बिबाजैनो मा होनना सिनायथि होनो लाजिखांनायबो मोनदों। बिमा बिफा बिदा बिबाजैनो मा होनना खोन्थागोन सानदों। इसिङावनो हाबहैबाय दै होफैनो आरो दसे उनाव मुन्ना मोननो लाजिस्लुना जाना दैफोरखौनो होफैबाय। बाजै जागोना माथो समायनाथार, बिनानाव दंना गैयाब्रा? सिरि सोंखोमादों मुन्नानियाव जेब्ला निजिराया दै होना इसिङाव हाबहैयो। गैयानोलै भाइ, जागोन बिनानाव गैयाब्लाबो लोगोफोरजों सिनायथि जानो मोनबानो जागोन। मुन्नाजों फैफानाय गोमजोरा बुंबाय। दसे सिरि थायो। मुन्नाया लाजिहां माहां जादों। दाबायदियाव
माब्रै सिनायो होनना सोंब्ला जवाबा मोननाय नङा सानो मुन्नाया। मालाय गामियाव बैसागु समाव बेबायदि बेरायनो फैब्ला सेंग्राया सिख्लानियाव जाम्बा जाम्बिब्लाबो हमनो हाखागोन माबा मोनसे सोमोन्दो दं होनना। न'आव रावबो गैया नामाब्रा, माथो बाजै जागोनानो न' सिङावसो हाबसोना थाहैबाय। गोमजोरा बाथ्राखौ जुरिफिनदों। गामियाव थांदों जानांगौ, बैसागोनि बाथ्रा, मुन्नाया बुंबाय। दान्दिसे उनाव निजिराया साहा फिथा लाबोना टेबोल सायाव होफैबाय। लोंदो, जादो आदामोन, गुरै रावै बुंबाय निजिराया। मा खबर निजिरा? आइ आफाया बबेहाय थांदों? मुन्नाया सोंबाय। गामियाव ओंखारलांदों, गुरैयै बुंबाय निजिराया। निजिराया खाथियाव सिरि गसंना थायो। जिरायदो बाजै, जोंजों दसे रायज्लायथ'दो, साहा फिथा लोङै लोङै जायै बुंबाय गोमजोरा। बेनि बाथ्रा बुंनायाव निजिराया लाजिनाय मोन्दों आरो खाथिनि लांदां जायगायाव जिरायो। लाजिनाङा, गाज्रि मोननाङा, बियो बिदिनो बुंखायो, मुन्नाया बुंबाय। दानिया साथामबो रायज्लायनो हमबाय। साहा फिथाखौ जाखांबाय लोंखांबाय। बाजैना समायना लोगो दंना गैयाब्रा? दंबा लोगो खालामगौमोनलै, गोमजोरा बाथ्राखौ जुरिफिनदों। दा बैसागो, रंजायाव नायनो जाबाय, मेगन खेबोब्ला खोन्थाखाबानो जाबायना। निजिराया काप प्लेटखौ इसिङाव लांबाय। नों हले समायनाखौनो बम्ब्रायनो हाबायब्रा, गोमजोरा बुंबाय। मुन्नाया मिनिना बुंबाय। मोजाङै बासिना नायब्ला मोजांखौ मोनखायोब्रा। लोगो लोगो बैसागो मोसाग्रा सेंग्रा सिख्लाफ्रा निजिरा मोनहानि सिथ्लायाव गाफैबाय। अ आगै लावगि महर गोसा, नोमा नोम्फायालाय आंनो हरा, अ आगै लावगि नायनो मोजां, माब्ला खारसन फैनो नोंलाय आंनाव, माब्ला खारसन फैनो नोंलाय आंनाव। अ आदा गब्दा जांगिला, नोमा नोम्फाया नोंना सैया सैया, अ आदा गब्दा जांगिला, देग्लाय बैसागोआव दैखारलांफैखा। खाम सिफुं सेरजा आरो जथानि देंखोजों गोमसारहोदों सिथ्लाखौ। मेथाइया गोमजोरमोननि गोसोखौबो दुंखांहोदों। अनिला, गावदां, सनाथिमोनाबो मोसादों रंजादों। निजिराखौबो आखाइयाव हमना सिख्ला लोगोफोरा मोसाहोनो नाजादों। सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ मेगन थिफाय थिफाय रंजादों। गुमैया हेन्डसामथारहाय फाग्लिना। अनिलाया मुन्नाखौ जिरायनायखौ नायहरनानै लोगोफोरनो खोन्थायो। सासेलाय माबायदिथो? गावदांआ सासेखौ एसे नुहोसुना सोंबाय। हेन्डसामथारहाय सासेयाबो, अनिलाया बुंबाय। सोर सासेया निजिरानि बयफ्रेन्ड जागोन सिनायाबाबो आन्दाज खालामदों अनिलाया। गोसो होजागोनहाय बिदिब्ला, गावदांआ मिनिना बुंबाय। गोसो होनायल' नङा फाग्लि, खारलांफागोनबो, जंखायदेरदों अनिलाया। निजिरानि सिगाङावबो माबा माबि बुंना गामि फारसे बैसागु रंजानो ओंखारलांबाय। थादोहाय नोंहा, मोजां जाहो लोंहोहाय, गावदांआ बुंलांबाय निजिराखौ। सिख्लाफोरा मा मा जंखायलांखो मुन्नाया जेबो आन्दाजखौनो गैया। बिसोरनि रंजानायाव हले मुन्ना मोनाबो रंजाफानो गोसो जादोंमोन, नाथाय गुबुन गामियाव आलासि मानसिया मोसानो रंजाफानो समायनाय नङा सानफिनना न' सिङावनो नायहरो। गोमजोराथ' मोसाथारसिगौमोनदां मुन्नाया हमना दोनामोनब्ला। बिसोर न' फारसे गिदिंफिननो सानदोंमोन, नाथाय निजिराया अख्राथार। सानजौफुनि ओंखामखौल' जाना थांफिननो सानदोंमोन, नाथाय निजिरानि आब्रि आब्रि बुंनायाव सानैबो हरसेखौ थालाङो। निजिरानि बिमा बिफा बिदा बिबाजैखौ लोगो मोनैखाय लोगो हमनाबो थालांनो सानखायो। एसे सम फागुन दाननि सल'मा फरायथिनाय हाबाफारियाव दिनै 60थि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। बे सल'माखौ लिरदोंमोन अमृत खारगातारिया। नोंथांमोना सल'माखौ एबा सल'मा फरायथिनाय आयदाखौ माबायदि मोन्दों कमेन्ट खालामनो दाबाव, शेयार खालाम, लाइक खालाम आरो जेब्लायबो खोनासंनो दाबाव।